मैंने सुना था कि कहीं पे कि लोग सच्चाई से नहीं पाते, पर ये हो भी रहा है। कल को मैं एक पॉडकास्ट डाला था, मतलब मैं नहीं, दूसरे के चैनल में, एंड देन भाई वो पॉडकास्ट डिलीट करवा दी, कॉल करके पर्सनली। भाई वो तो बेचारी नया पॉडकास्ट वाली थी, तो देन वो डर गया तो वो रिमूव कर दिया वीडियो। एंड सच्चाई से नहीं पता, सच में लोग सच्चाई को बाहर दिखना ही नहीं चाहता है। जो झूठ है, जो ये पुटीन लगाया हुआ सेहरा, जैसे कि अब ब्यूटी प्लस वाला सेहरा हमको पसंद आने लगा है, कुछ इसी तरह हो रहा है हमारे समाज में भी। वो पुट्टी लगा वाला समाज देखना हमें पसंद है, वो ट्रूथ, वो सच्चाई हमें देखना पसंद नहीं है। बस मैंने ओपिनियन रखा है, अगर गलत नहीं था तो पॉडकास्ट डिलीट करवाने का क्या जरूरत है? नहीं ना, ओपिनियन शेयर किया है मैं बस अपना। सैथो खोथाखौ बुङोबा बयबो लाजिनाय मोनो, नाथाय बि बयसआ मोनसे ब्रडकास्ट चेनेलनि गेजेरजों सैथो खोथाखौनो बुंदोंमोन। दानि एबसु आरो बै समनि एबसुआ गोरोबा होननानै। जोंबो मिथिगौ बै समनि एबसुआ माबायदिमोन, समाजनि खामानि मावोमोन, नाथाय दानि एबसुआ माबायदि जों बयबो मिथिगौ। आंल' नङा, बि बयसल' नङा, जों साफ्रोम रायजो राजाफ्रानो मिथियो। नाथाय बै समनि एबसुआ बुङोब्ला, बै समनि एबसु बुङोब्ला जोङो साइकेल रिलि खालामनो मोन्दों, गोबां रिलि खालामबोनो मोन्दों स्टुडेन्ट हिसाबै। जुमाय संनायखौ बन्द' खालामनांगौ, जुवा गेलेनायखौ बन्द' खालामनांगौ, निसा बाहायनायखौ बन्द' खालामनांगौ, बेबायदि स्ल'गान होयै होयै जोंबो रिलि खालामबोनो मोन्दों बै समाव। नाथाय दिनैनि एबसुआ नैबे दानि समाव पलिटिक्सजों इनभल्भ जानानै भट बिबायनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। जों बयबो मिथिगौ, साफ्रोम रायजो राजाफ्रानो, आंल' नङा, सोरबा बि बयसाल' नङा। दा मोनसे ब्रडकास्ट चेनेलाव बिथांनि भिडिअ फैदोंमोन। दा बे भिडिअखौबो बिथांमोना कल खालामनानै दानहोबाय होननानै मिथिनो मोन्दों। दा बे भिडिअखौ दानखांनायनि उनाव बिथां बि बयसआ मा बुंखो खोनासंनानै लाबानो जाबाय। आरो बे ब्रडकास्ट चेनेलाव बिथाङा मा मा खोथा बुंदों एबसुनि सोमोन्दै बिथांनि बुंनायफोरखौ खोनासंनानै लाबानो जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै लाबानो जाबाय। जिनके पास भी फुल वीडियो है ना पॉडकास्ट वाला, डाल दो कहीं पे भी, फेसबुक, यूट्यूब, कहीं भी फुल डालना चाहिए और दिखना चाहिए फुल। मैं किस कॉन्टेक्स्ट में वो बातें कर रहा था, किस वे में जाके वो बातें हम लोग कर रहा था, तो वो दिखना चाहिए। जो इस क्लिप, छोटा सा क्लिप को देख के कुछ लोग जज भी कर रहा है, एंड देन हाँ, और बस जो क्लिप दिख रहा है ना वो भी ट्रूथ ही है। ऐसे कुछ नहीं है कि उसमें झूठ फैलाना दिमकाना, मैं मस्का वस्का लगा के बोल दिया, ऐसे कुछ नहीं है। ट्रूथ बाहर आना चाहिए, जो है जैसे भी हो, किसी के भी यूट्यूब चैनल में डालो, कहीं भी डालो, नो प्रॉब्लम, नो दिक्कत। फुल वीडियो आना चाहिए। अभी तो शॉर्ट शॉर्ट लोग काट काट करके डाल रहे हैं, बट हाँ, जो लोग डाल रहे हैं ना काट काट करके, वो फुल वीडियो प्लीज, मेरे तरफ से रिक्वेस्ट है, डाल दो प्लीज। सोरनि लामाखौ गारनानै बेलेग मोनसे लामायावसो लाहैबाय। बै लामाखौ जोंनो नांगौमोन, बै एबसुखौ जोंनो नांगौमोन, खारन बैसोरसो जोंनि समाजखौ सुद्रायोमोन, बैसोरसो जोंनि समाजखौ बासायनानै लाखिगासिनोमोन। खिन्थु आबसुआ जोंनिया बै आबसुआ नंला। औ, बै नंला। जोङो बै समाव नुयोमोन जे आयौ सोरनिबा न'खराव जेंना जुदि जादोंब्ला न' बडलेण्ड न' No रेस rest. होनग्रा सासे मानसिया, Yes. आंबो बै समाव उन्दै, आंनि सार्केल बारायखौ लानानै आंबो बे सार्केल रिलि खालामनाय सासे गथ' फिसा उन्दैसा, आंबो सासे स्टुडेन्ट। दा बैनिफ्राय जोङो जेरै रखम बै समाव नुदोंमोन, जोङो एबसु होनना बुङोब्ला रिसपेक्ट, मोनसे सालाम जोंनाव फैयोमोन। बे रिसपेक्टआ दा आंनाव गैला, बे नैबे टाइमाव। खारन बिसोरो मोनसे गावसोरनि लामाखौ गारनानै बेलेग मोनसे लामायावसो लाहैबाय। बै लामाखौ जोंनो नांगौमोन, बै एबसुखौ जोंनो नांगौमोन, खारन बैसोरसो जोंनि समाजखौ सुद्रायोमोन, बैसोरसो जोंनि समाजखौ बासायनानै लाखिगासिनोमोन। जायखिजाया गाज्रि जोंनि इयुथ्सफोरा मावनो थांनायखौ बैसोरसो बादा होनानै लाखिगासिनोमोन। खिन्थु दिनै नैबे समाव पलिटिक्स खालामनो थाङो, दिनै सोरजोंबा जयैफागोन, दिनै सोरजोंबा थाहैफागोन। न' डाउट पलिटिक्स नांगौ जोंनो। पलिटिक्सआबो जोंनि डेभलपनि मोनसे लामा। पलिटिक्स एकदम जुरुरात जोंनो नांथारगोन बेखौ। पलिटिक्स स्ट्रं जोंनो नांगोन। बेनिखायनो जोङो मोजां पलिटिशियानबो सायख'नो रोंनांगोन आरो बेखौ सायख'थारनांगोन जों, जाय मोजां, बे जाय जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन, जाय जोंनि समाजनि बागै साननो हागोन,